खुलुमबाय आं प्रियंका लाहारी बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां आरबी फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय खिथेर बर' सावथुनखौ फैगौ डिसेम्बरनि 2 खालारनिफ्राय गोल्ड सिनेमा हल क'क्राझार इउनिभार्सेल सिनेमा बङाइगाव साया सिनेमा टंला डिलाइट गोल्ड सिनेमा रङिया गोल्ड सिनेमा नारेंगी गोल्ड डिजिटल सिनेमा मंगलदै सिनेमा हलाव दिन्थिनायनि थाखाय थि खालामनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे खिथेर बर' सावथुनखौ नायफैगोन आरो थुलुंगा होगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों।